टाइम नों बेफोरबायदि मावबावगोन नामा फंबाय? मावला। नि असे बिमा बिफानि नङा? मोजां मोनलायनानै खारबोदोंमोन। मोजां मोनलायनानै हमजालायबाय लोगोफोरनै सेंग्रा सिख्ला ना सोर जाखो सेंग्राबो नङा सिख्लाबो नङा सोर बिसोरलाय नै हाबा जाखानाय सासे हौवा आरो सासे हिनजाव हिनजावाबो हाबा जाखानायदो हौवायाबो हाबा जाखानाय सानैजों गोसो गोरोबलायनानै मालाय सेंग्राफोर सिख्लाफोर बायदि दोनखारलांनायदोंमोन बबेबा गोजान जायगायाव दा बेयावनो बेंगालरनो हमनानै मा खालामखो बिसोरनि मोजां मोनो आसखान्दा खालामनांगौ लोगोफोरनो बेंगालरनिया सेस खालामना होबाय बिसोरखौ हमनानै सिस दोनखारलांनायदोंमोन नोंनो हेद साबधान जा सोरफोरा लाइन लाबोबाय बेफोरबायदि चिरां ओमफ्राय दा फंबाय नोङो हाबा जाखानाय ना? औ। गथ' सानै दं नङा होमबा? बिनिफ्राय नोङो सोरखौ लाना फैयामोन बेंगलराव लाखारनानै फैनाया? अनजालि। बेनिफ्राय दा नों मा सानदों? आं आंनि हिनजावखौनो लाफिनसै। नोंनि हिनजावखौ लाफिनसै ओमफ्राय अनजालिखौलाय माथो खालामगोन? बेहाबो गावनि फिसायजों थांसिगोन। गावनि फिसायजों थांफिनसिगोन। ओमफ्राय दा नेक्स्ट टाइम नों बेफोरबायदि मावबावगोन नामा फंबाय? मावला। बेफोरबायदि मावबावोबा? मावथारला। दा दिनै भिडिअ खालामनाय बा जोंनि सिगाङावल' बेफोरबायदि बुंनानै जानाय नङा हा? खिन्थु नेक्स्ट टाइम बेफोरबायदि गोरोन्थि बा बेफोरबायदि समाजनि बेरेखा बेफोरबायदि मावबावोबा जोङो खिन्थु जोंनि BBWA आफादनि आखायाव फैबावोबा नेक्स्ट टाइम जोङो गोख्रों आयेननि राहा लानाय जागोन मिथिबाय? दे जाबाय दे बेखिनियानो। एसे खाथियाव लाना हो। नोंनि नामा मा नाम? अनजालि ब्रह्म। गामिया? सेखादानि। सेखादानि? औ। सेखादानियाव हाबा जाफैदों ना? औ। ओमफ्राय नोंनि असे बिमा बिफानि नङा? बबेहाय? बुरथिनालि। बुरथिनालि। सेखादानि मबे नोंसिना? क'क्राझार डिस्ट्रिक्ट ना? क'क्राझार डिस्ट्रिक्ट औ। हा? ओमफ्राय माबा पस्ट अफिसा बबे गोलैयो? गाम्बारि बिल। PS आ? गसाइगाव। दा नोङो हाबा जाखाबाय गथ' सासे दङ मानोथो बे हौवाजों खारबोफाया बेंगलरावलाय? मोजां मोनलायनानै खारबोदोंमोन। मोजां मोनलायनानै। गथ' सासे थाखानानै हाबा जाखानानै आरो बै सानै गथ' गोनांखा हौवाजों आरो खारबोबावबाय आरो नोङो? दा ओमफ्राय मा सानदों? दा आंनि हौवाया लांफिनोबा आं थांनोसै। हौवा लांफिनोबा थांगोन? लाना लाया गनायना गनाया। ओमफ्राय नोङो भुल मावदों बेखौ मानिगोन ना मानिनो हाया? मानिगोन आं बेफोरबायदि मावला। मावनाय नंलाथ' नेक्स्ट टाइम? जाहाथे उनाव बिदि दाजाथोंसै। दाजाथोंसै माने नों जानो नांलिया मिथिबाय? औ दिनैनिफ्राय नों बेफोरबायदि मावनो नांला हा? दा नेक्स्ट टाइम बेफोरबायदि नोङो मावबावोब्ला समाजनि गोख्रों आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन जोङो मिथिबाय? बा नोंसिनि गामियावबो लाखागोन बेबायदिब्ला। दे बेखिनियानो। ओमफ्राय फंबाय दे नोंनि फुल एड्रेस नोंनि नामनिफ्राय लाना फुल एड्रेस खोन्था। आंनि गामिया नामखौ खोन्थाग्रो। 1 नम्बर सेखादानि। नामा निजोम ब्रह्म। पस्ट अफिस गाम्बारि बिल। डिस्ट्रिक्ट क'क्राझार। ओमफ्राय दा नोङो जोंनि आफादावहाय नोंनि हिनजावखौ नागिरनो थाखाय खावलायनाय बायदि जोंथ' दिनै लाबोबाय बिनिफ्राय नोंनि आखायाव दिनै गथायना होबाय नङा होमबा? औ। दा बेनिफ्राय नोङो मा सानदों? आं बेखौ लांनानै मोजाङै मोजां रायजो जाहैफिननो सानदों। भिडिअखौ नोंथांमोननोबो दिन्थिनानै होबाय आङो शेयार खालामनानै होबाय नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होबाय बाथ्राखौ एसे। दा बेबायदिनो आरोना लोगोफोर नोंथांमोना दा सिनाय मोनबाय नङा होमबा? बबे जायगानि आरो माबायदि मा हमजाया गोसो थोलायदोंसो मालाय सेंग्राफोर सिख्लाफोर बायदि हाबा जाखानाय होनना बुंदों नङा होमबा? दा बेबायदिनो जानला मानला आजिखालि जोंनि बर' समाजाव गोबां बेबायदिनो थासै जिमान नुयो भिडिअबो बनायो गोबाङानो भिडिअआवबो बायदिसिना खोथा बाथ्रा बुजायो माबायो बेफोरखौ माने बिसोरो जायफोरा बेफोरनि थाखाय नुमार नुमारा आसलथे आं सानबाय थामारो। दा नंगौ नङा बिसोर नोंथांमोना बेफोरबायदि सोरबा खाथि खालायाव दंबाय बा आन्दाज मोनो बेफोरबायदि मानसिफोरखौ जाथायफोरखौ बेफोर मानसिनो हरनांगौलै लोगोफोर शेयार खालामनानै हरनांगौ। माने डाइरेक्टलि माने आं बुङाखै दे इयो खानानै माने आन्दाज थायोना बाय हमनो हायो मानसिफोरा माने किसुमाना बाय केरेक्टारफोरखौ नुबाय थानायफ्रा मिथियोना माबायदि मा लाइन लाबाय थायो थांगोन नामा माबागोन नामा होननानै
दा बिसोराबो गोबां माने प्लेनिं दङ नङा होमबा आमुखाल थांगोन तामुखाल थांगोन आमुक माबा खालि नेक्स्ट मान्थआव थांगोन माबायाव थांगोन नङा होमबा बेबायदि दा प्लेनिं लानायफोरखौ थारमाने जाथाय जायोबा बेबायदि जाथाय जायोबा बिसोरनो हरनांगौ फेसबुकफोरावबाबो हरनांगौ नङाबा WhatsApp नाम्बार दङबा WhatsApp नाम्बाराव डाइरेक्ट होबाबो स्टेटास होनांगौ माने नुथो नङाबा माने नुवा सानो आरो माने बेफोरबायदि ना नुबाबो गियासो नामा लोगोफोर ना बावोसो ना जेबो माबायाबा कुनु हमनाय आरो ना दा हमनानै नै दा हमजाबायना आरो आन्दाज लानांगौ नोंथांमोनाबो बेफोरबायदिखौ माने बेफोरबायदि सोरबाफोर बाय बिसिना मुखारना दहायनो माने मानसि माबायोबा एसे माने गुसुं गुसुं जाखायो नङा होमबा नोंथांमोनानो मिथिखायो दा माया मोनसे दाय मावोबा माबायदि किसोर मिसोर जायो नङा होमबा दा बेबायदि आरो ना दा बिसोरखौबो बाय माबा लानांगौ आरो मा जासुस लानांगौ आरो ना सोरबाफोर जुदि बाय मारैबा माबा मोनसे सन्देह जाथावना मोनसे खामानि नुयोबा आरो ना लोगोफोर दा बेबायदि आरो ना दा बिसोरखौ हमना मोन्दों नङा होमबा जोबोद मोजां जादों हमनानै बिसोरखौथ' जेबो माबायाखै दोननाय जेनेबा न'खरनि मानसिनो हरबाय समजाजुलि खालामबाय दा आरामसे गथायफिननो हाबाय दा नङाबाथ' बेसेबां आलाय सिलाय जागोन न'खराव होमबा दा हौवाया लाफिनगोनदो नङा होमबा मोजांनि बाथ्रा बेबायदि गोरोबफिनदोंबाथ' गोरोबनो नांगौ नङा होमबा थेवबो माने बेफोरबायदि जानो नाङा आरो जाबाय थानो नाङा माने जानायाथ' जाखाबाय थादों गोदोनिफ्रायनो मानि सिस्टेमाव जादों जोंथ' मा बुंनो नङा होमबा राव बुंनाया नङा होमबा लोगोफोर दा बेबायदिनो आरोना लोगोफोर दा एसे आन्दाज लानांगोन जोंबो जानो नङा आन्दाजथ' लाखानांगोन बेनिखायसो नङा होमबा दा गुबुन हारिजोंथ' गोबां थांखायो जोंनिया बर' समाजनि बर' समाजाव माने आइजोफोरा बिदि आरोना दा बेनो लोगोफोर जाथाया बेनो दा जिमानखि दोंखारनायनो बुङोबा सेंग्रा सिख्ला दोंखारनाय जिन्दगि सेंग्रा सिख्ला दोंखार नागिरा कारन मानो दोंखारनो मालाय गोसो थोलायखानाय थेवबो आरो सेंग्रा सिख्लानि गेजेराव बेफोर जायाना समाजाव बेफोरखौ आरो माने दोनखारबाबो जेबो नङा होमबा गोसो थोलायनोसै आरो जुदि हाबा जाखानायबा मोनसे हाबा जाखाबाय संसार जाखानानै आरो गथ' गेलेनाय बायदि ओंखाम मैगं संनाय गेलेनाय गथ' गोरलैफोरनि गेलेनाय बायदि खालामबा जाया नों गोसोबानो बेबायदि नङाना नोङो दा फेमिलि बाथ्रा थायो गथ' गथाय थायो बिमा बिफा थायो मान सनमान थायो बाय बाहागि थायो मोनसे रादाय होनानै मोनसे रादायखौ सिफायबा बेसेबांखिनि मा नङा होमबा लोगोफोर बेनो आरो बाथ्राया दा नोंथांमोननोबो शेयार खालामबाय भिडिअखौ आरो नोंथांमोनाबो एसे माबा सुला लाबाय था बर' समाजाव जाहाथे सोरबाफोर गाज्रि खामानि मावबाय बेफोरखौ सुला लानो नाजा सुला लानानै एसे माबानो नाजा आरो ना नुवाखै नङा होमबा नै दोनखारनायफोरखौबो दा गुबुन हारिजोंबो जोंनिया दोनखारलांखागोन नङा होमबा बेखौबो सुला लानांगौ आरो ना आं बुंखादों जायफोरा दाय मावो बेफोर माने गुसुं खायो बेफोर गुसुं खानाय मानसिखौ एसे माबानांगौ आरो ना सोंलु खालामनो हानांगौ डाइरेक्टलि नंगौबा नंगौ गोरोन्थि माने गोरोन्थिथ' नङा जेनेबा सोंनाया नङा होमबा ओरैनो सोंबाय जास्ट नङा होमबा लोगोफोर बेबायदि आरो ना दा भिडिअखौ नोंथांमोन लाबाय बेखौनो दा नेक्स्ट माबाफोर भिडिअ लाबोनो नाजागोन लोगोफोर आपडेट माने आङो फ्रेसार्सनि भिडिअ लाबोगोन लोगोफोर गाबोन नङाबा समनिया मोनसे फ्रेसार्सनि भिडिअ बानायनो दां ससियेल फ्रेसार्स लाबोनो आरोना दे लोगोफोर बेखिनियानो होमबा नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेना थाथ'लायदों होमबा लोगोफोर बाय बाय गोजोन्थों